लोगोफोर बे जाबाय कर्नाटक मालपेनि बीच जों बेवहाय दुगैनो फैदो नोंथांमोना नायनो हागोन जों थांबाय थादो नै बिथाङा सान्दुं जानो हाया गोसोमदाव जानो गियो बिथाङा साथा लाना फैलायदो नै बेवहाय मानसिफोर लाइन लाइन नुदोंना बेवहाय नाबोगासिनो बिसोरो नोंथांमोननो आं दिन्थिगासिनो नैबे जे नाबोगासिनो बिथांमोना नाबोगासिनो जेया नै दैयाव दङ बेनिफ्राय बैजोंबो थरसे लास्टथिं नैबे गेजेराव बिसोरो नाखौ लाबोगोन आरो बोनानै नोंथांमोना नायनो हागोन नैबे दाउब'फोरा ना जानो जमगासिनो बिथांमोननि बोनायखौ नै बेबायदि थांफायो खाथियावनो दाउब'फोरखौ नुदोंना आं बेसेबा खाथियाव दङ हमनो होनबा हमनो हागोन बिथांमोननिया नै उन्दैनिफ्रायनो जेबोनो सोलोङो नोंथांमोना नायनो हागोन नै हाय लोगोफोर नैबे दुगैनाय जायगायाव मोनफैबाय जोङो दा भिडिअखौ मोजां नुवाखै सान्दुंनि थाखाय बिदि नुदों नैबे दुगैनाय जायगा नैबे मालपे बीच नोंथांमोना नायनो हागोन नैबे गोजौआवबो नोंथांमोननो दिन्थिलांफिनसै आङो नोंथांमोना नायनो हागोन नैबेनो कर्नाटक मालपे बीच नैबे बेयाव गोजान गोजाननिफ्राय फैनाय मानसिफोरा बेयाव रुम भारा लानानै थानो थायो बेनो जाबाय कर्नाटक मालपे बीच बेयाव गोबां मानसि दुगैयो बिथांमोननि बिसोरनि मानसिफोरा बेयाव दुगैयो नोंथांमोना नायनो हागोन
आं नोंथांमोन दुगैनायखौ दिन्थिगासिनो नैबे बिथांमोननिया बेयाव कनफारेन्स जायो गिदिर गिदिर नोंथांमोना नायनो हागोन नैबे प्लेसाव बिथांमोना मार प्लेसा मोजां नालाय बेनिखायनो बेयाव कनफारेन्स गिदिर गिदिर जायो नोंथांमोना नायनो हागोन नैबे दुगैगासिनो बिसोरो गोबां मानसि जायो बे दुगैनो गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैयो नोंथांमोना नायनो हागोन लान्थि गोजा गुबुन गुबुन जायगानिफ्राय बिथांमोना बेयाव इन्जय खालामफैयो जायगाफोराबो प्लेसफोराबो मोजां बे नोंथांमोना नायनो हागोन आं दिन्थिबावगोन बेनो जाबाय मालपे बीच नोंथांमोना नुगासिनो गोबां मानसि दुगैयो बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन नायदो जायगाखौ नायनानै नोंथांमोनाबो फैनो लुबैदों जानांगौ जोबोर मोजां दा जोंबो दसे उनाव दुगैगासिनो बे जोंनि लोगो बिथांमोनखौ नायनो हागोन जोबोर इन्टारेस्ट जायो फरेनार चाइनानि मानसि गिदिर गिदिर फरायनाय रुम लानानै फैनाय मनिपालाव थाफैनाय मानसिफोरा फैयो बेयाव बेनिफ्राय बिदिनो बर'फोरबो थाफैयो बर'फोरबो फरायनो थाफैयो मनिपाल होननाय जायगा दङ मोनसे बेयाव मालाबा बिसोरबो फैयो दुगैनो इन्जय खालामनो बिथांमोनखौ लोगो मोननाय दिनै लोगो मोननायबा गाहामानो जागौमोन नोंथांमोनाबो नुगौमोन दा गैया दिनै फैयाखै नागिरदोंमोन आङो बिनिखायनो बिथांमोनखौ गैया फैयाखै दा जोंबो सानैसो फैदो बैनि बेयाव दुगैगासिनो बिसोरो बैयाव दा थांगासिनो नैबेयाव काबादि गेलेदों बिथांमोना दसे नायनो हागोन र' काबादि नायनोबा दसे काबादि गेलेदों नै बिथांमोना नायनो हागोन मा बुङो बिसोरसो मिथिसिगौ आरो जेबोथ' बुजिखाया आङो गोसोम गोसा मानसिफोरा जोंनि लोगोफोरा बै नै
नुदोंना बै जफासाया बै जफासाया बेयाव दुगैगासिनो बिसोरो आं दा बै गेजेरावनो थांनानै बिथांमोनखौ दिन्थिहैनोसै बिथांमोना नैबेयाव बिसोरजों दुगैनो गिदिं माने लाजिदोंनो बिसोरजों दुगैनो बिनिखायनो एक्सट्रा जोंनिया दुगैदों बेयाव बिसोरो नोंथांमोना नायनो हागोन आं बिथांमोननि खाथियाव थांनि नायबाय दा नोंथांमोना भिडिअखौ माबा स्किप खालामनाङा दाननाङा नोंथांमोना नायनो हागोन दैया माबायदि फैयो नैबे दैया बारा एसे गोजौ नङा फैबाय नै नोंथांमोना नुनो मोनदों आं दै गेजेराव फैबाय नोंथांमोना बै नै नायनो हागोन बै माथो साम' खना दंसोयो दैया थांगालानो दैया फुल फैनो नैबे आंखौ नैबे फैगासिनो नैबे बिदि जायो दा थांगालाय नैबे नोंस्रा नैबे थांगासिनो नैबे मार गिदिर फैदों नैबे एसे थांना माखौनो बायदि मोनदां बुथुन लांदो बारा गोथाव दं नङा खमायाव एसे जाफैयो गुरनासो जाफैयो Bye. Diin थाखाय गोजोननाय थाबाय भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय लोगोफोर बाय बाय